गोबावजोब्लाबो होसाबलायबाय लोगोफोर अननानै नायदो। फाइनेलि जोंहानि बेटारि गारिजोंनो माइ हानाय आखाइ लाजेननो मोनफैबाय। ओइ सिगाङाव नङा गारिनि सिगाङाव नङा दै उनाव main जाथाराखै ना main जाथाराखै दब्लायसेया दैयानो थाया गाफ्लांजोबना रिंगा माखाया इखिया एसे गोथां ओइ बोरिखिजासो माबा दं जोसायासो बरिया आराम जादोंलै गोरानाव गायना दोनबाबो ना जोसायासो मोजां जादोंसो बोरियाव गायना दोनबा मोनगोन ना जोसाया गोरानै गायबाबो नै आरो माबा गायनो मोनबाबो आराम जागौमोन ब्लेडखौलाय मानो लादों नोंसोरलाय आखाइयाव बबा मा जानो गाबोन हाजागोन ना इफ्रा माया गाबोन हाजागोन इयो हायोबा ओइ बोरिखिजानिखौसो हानांगोन हारसिं होनाय नालाय बेयावसो थाबा हाफैगोन हाफैया coba Mama mesin. Lagi kasar. Itu anu saya punya. Siap deh kena kaplong. Kasar kan ya itu time mau hunu mana sih na? Time mana? Kasar kena mana apa mana? Bersebah kasarannya. Ebar ada itu anu baru deh, sadar ya sih hai. Kaplong. Kapleh